रायजोफोर मा सिरि सिरि बयबो आखाइ खबना हो जोंनिनो जाखांफुनाय आर्टिस्ट बिथां सृष्टि ब्रह्म दा बिथांखौ जोङो गांसे आर'जजों बरायनो सानदों आखाइ खबना हो रायजोफोर जोंनिनो जाखांफुनाय आर्टिस्ट बियो बिथां सृष्टि ब्रह्म दा बिथाङा रायजोफोरनि गोसोखौ बिराद गुदुं खालामनो हागोन होननानै आसा खालामथाबाय हेलो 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 मनिटराव एसे हरबाव साउन्ड मनिटराव अलप हेलो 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 लटा अलप हेलो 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 खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा सृष्टि ब्रह्म गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय खोला खासिबारि गामिनि सिबिजाथाव आइ आफा नोंथांमोन फंबाय बिनानावमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय बेजों लोगोसे रंजालि बैसागुनिबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय बयबो रंजाफागोन ना दे बिदिब्ला बयबो रंजाफानांगोन दे स्टेज खाथियाव फैनानै मोसाफैनो हागोन बयबो